गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों जोंनि बर' हारिनि राजनितिगावहाय आरो हारिनि गेजेरावहाय गुलुं गुजुं आरो जेसेबांनाखि जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथि जानाय नङा, जोंनि बर' हारिया माब्लाबाबो जौगानो हानाय नङा। बे सासे सानै दैदेनगिरिफोरनि सिपिया बेबायदिनो बरथिक जागोन आरो बिथांमोननि न'खर आरो रायजो जानायावल' जोङो डेभेलपमेन्टखौ नुनो मोनगोन। नाथाय मोनसेबो जोंनि मुंख्लंफोरनि बिथिङावनो नाय आरो जोंनि हारिनि बिथिङावनो नाय, मोनसेबो जोङो डेभेलपमेन्टखौ जानाय नङा। आरो नेक्स्टआ जुदि जोंनि जायगायावहाय बिजेपिया जुदि सरकार दागोन, बे समाव नायदो प्रमद बर'खौथ' लाखानाय नङा, प्रमद बर'आ न'निफ्रायनो ओंखारनो हानाय नङा होननानै जोङो नुहुरो रायजो राजाफोर। आरो दा जुदि हाग्रामा महिलारि साराबो बिथाङाबो जुदि हारसिङैनो नेक्स्टआवहाय बेबायदिनो देरहानानै सरकाराव फैगोन होननानै साननाया बे गोरोन्थि। मोननैबो पार्टिया माब्लाबाबो बिजेपि हारसिङै सरकार दायोब्ला प्रमद बर'आनो होन बेबायदिनो हाग्रामा महिलारियानो होन बिथांमोनहा माब्लाबाबो हारसिङै सरकार दानो हानाय नङा। जोङो नुबोगासिनो दङ रायजो राजाफोर जोंनि बिटिसि आवहाय बिजेपि पार्टिया स्ट्रंनिफ्राय स्ट्रं जाबोगासिनो दङ। बेनिखायनो जोंनि गासै बर' हारिनि जे फिसा फिसा आनसलिक पार्टिफ्रा गासैबो ज' जानानै सिट शेयारिं हिसाबै गेलेनाया मोजां होननानै आङो सानो। नङाब्ला जोंनि बिटिआरनि इमप्लिमेन्टेसन आरो जोंनि 5,000निबो बांसिन मुंख्लं जानानै थांनाय बे जोबोद गोरोन्थि जागोन। थांनाय इलेक्सनाव सोर गोरोन्थि खालामखो? हाग्रामा महिलारिया गोरोन्थि खालामखो ना प्रमद बर'आ गोरोन्थि खालामखो खौसेथि जानो हायियावहाय? नैबे हाग्रामा महिलारि सारनि बाथ्रायाव जोङो मिथिनो मोनोदि बिथाङा खौसेथि जानायखौनो लुबैदोंमोन, नाथाय बिनि उनावहाय सोर खौसेथि जानो हायाखिसै ना सिट रानलायनायाव बिथांमोनहा खौसेथि जानो हायाखिसै। नाथाय हाग्रामा महिलारि साराबो दिनैहाय बांसिन सिट लुबैनाङा, सोरबा इउपिपिएलआबो बांसिन सिट लुबैनाङा, मोननैबो पावारखौ दा खम जुरि नुहुरखादों। बिनिखायनो मोननैबो समान समान राननानै नैबे जोंनि बिटिसिनिफ्राय बिजेपिखौ किक आउट खालामनांगौ होननानै आंनि फालरफोरा आङो बेखौ एडभाइस होयो बा आङो बिबुंथि लाखियो। रायजो राजाफोर, आंनि खौसेथि जाजानो लुबैनायखौ नोंथांमोनहा हास्थायदोंना हास्थायाखै? नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बुंहर। हाग्रामा महिलारि सारा मा बुंदोंमोन नोंथांमोनहा बेखौ खोनासंनानै नायदो। आरो माखासे गेदेमाफोरफ्रा गाव गावनि बिबुंथिखौ माबायदि लाखिदों नोंथांमोनहा बे भिडिअ क्लिपनि गेजेरजोंहाय उइदाउट स्किप गासैबो नायलांनायनि गेजेरजों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। রিজনাল পার্টি সকলে একগোট হৈ পেলাই চৰকাৰ বনাব লাগে। বিপিএফ দলৰ হৈ বা বিটিচি বাকী ৰাইজৰ হৈ মই আপিল কৰিছোঁ, যেনে ৰিজনাল পাৰ্টি বুলি ক'লে বিপিএফ, আমাৰ ইউপিপিএল, গণ সুৰক্ষা পাৰ্টি বা এজিপি বা যিমান মানে ৰিজনাল পলিটিকেল পাৰ্টি আছে, আমি সকলে একগোট হৈ পেলাই বিটিচি চৰকাৰ কৰিবৰ কাৰণে মই সকলোকে আহ্বান জনাইছোঁ। যদি ইয়াত কোনোবা নেশ্যনেল পাৰ্টিয়ে যদি ইয়াত শাসন কৰিব লগা হয়, তেতিয়াহ'লে বিটিচিৰ অস্তিত্ব নাথাকিব। এইকাৰণে মই ৰিজনেল ফ'ৰ্চ বা ৰিজনেল পলিটিকেল পাৰ্টিসকলক মই অনুৰোধ কৰিছোঁ, আমি একেলগে একগোট হৈ পেলাই অহা 24 তাৰিখত আমি প্ৰটেষ্টত মানে ৰিজনেল পাৰ্টি হিচাপে একগোট হৈ পেলাই আমি ভোটদান কৰিব লাগে আৰু চৰকাৰটো বনাব লাগে। আপোনালোকে সকলোৱে গম পাই আছে যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে চিফ বা ডেপুটি চিফ হোৱাৰ কোনো প্ৰশ্নই নাহে। একগোট হৈ থাকক, বিটিচিটো শাসন কৰক। বাস মই যে চিফ হ'ব লাগে বা কোনোবাই যে চিফ হ'ব লাগে, মই যে চিফ হ'ব লাগে, সেইটো ডিমাণ্ড নাই। মই কৈছোঁ আমি সকলো ৰিজনেল পলিটিকেল পাৰ্টিয়ে একগোট হ'ব লাগে আৰু বিটিচিটো ৰিজনেল পাৰ্টিয়ে শাসন কৰিব লাগে। সেইটোৱে गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट मोनसे पार्ट बिटिआर काउन्सिल, आसाम सरकार, भारत सरकार बे ट्राइ जंक्शन मोनसे जिहेतु पार्ट आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद इउपिपिअआ आपिल आरो दाबि होलांबाय थागोन। दा बेखायनो जोंनि जि लुबैनाय आरो हास्थायनाया जाहैबाय
46 जि एमसिएलए दङ चिफ डेपुटि चिफ स्पिकार आरो इएम एमसिएलए गासैखौबो लाफानानै बिस्रा बयहाबो बिबान दङ जे एकर्डखौ मावफुंनायाव मोनसे गारां आरो मोनसे लामायाव फैनानै बिसोर बयबो खामानि मावनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे स्ट्रं आरो स्पेशल जे मोनसे हास्थायनाय आरो जे आपिल बे जाहैबाय जे 2020 सननि 27 जानुवारियाव जे बर' गोजोन गोरोबथा बिटिआर जि एकर्ड जादोंमोन एनडिएफबिनि मोनब्रै आफाद आरो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ भारत सरकार आसाम सरकार जे मोनसे नेशनेल कमिटमेंट बे स्टेटनि कमिटमेंट आरो बे एकर्डनि उनाव एकर्डआव जिखिनि जोङो दफा मोनबाय बेखौ मावफुंनांगौनि गासैयाबो मोनसे सल रेसपन्सिबिलिटि दङ आरो बे रेसपन्सिबिलिटिखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि रायजो राजाफ्रा बर' हारिनि आफाद आरो गौथुम बा बयबो जेब्लाबो मोनसे मिजिं आरो आसा लानानै हाबा मावबोदों आरो हाबा मावलांदों। दा बाथ्राया जाहैबाय जे 2020 नि एकर्डनि उनाव बिटिसि जि मोनसे इलेक्शन जानानै थांबाय आरो बे इलेक्शननि उनाव इउपिपिएल आरो बिजेपिनि मोनसे जॉइंट मोनसे एलायन्सनि मोनसे सरकार दा आथिखालाव सोलिगासिनो दङ। दा बे समाव एकर्डनि दफा मावफुंनो थाखाय बिटिआरनि रायजो राजाफ्रा मोनसे मेन्डेट होदों आरो बे एलायन्सनि मोनसे सरकार बे सोलिदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फिन खेबसेबाव जोङो रिटारेट खालामो जोङो फिन खेबसेबाव गोसोखांहोफिनदों जे बिटिआरआव आथिखालाव इउपिपिएल बिजेपिनि जि सरकार दङ आरो अपोजिशन हिसाबै बिपिएफ हान्जानि जायफोर एमसिएलए दङ गासै 40 जन इलेक्टेड एमसिएलए रुलिं आरो अपोजिशननि सा 6 बेयाव नमिनेटेड एमसिएलए दङ बयहाबो रेसपन्सिबिलिटि दङ बयहाबो दायित्व दङ। बाथ्राया जाहैबाय जे 2003 नि बिटिसि एकर्डनि उनाव 2005 आव इलेक्शन जादों आरो बे इलेक्शननि उनाव संग्रामी नेता दैदेनगिरिफ्रानो सरकारखौ सालायफैदों। सेम पेटार्नाव 2020 नि एकर्डनि उनाव 2020 आव जानाय बिटिआर इलेक्शनाव इउपिपिएल जाय बिथांमोना संग्रामी दैदेनगिरिमोन बिथांमोनानो दिनै बे सरकाराव रुलिंआव माने लिडारशिपखौ लानानै सामलायगासिनो दङ बिजेपिजों एलायन्स। दा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु एकर्ड इमप्लिमेन्टेशना मोनसे पलिटिकल पार्ट एकर्ड इमप्लिमेन्टेशना गभर्नमेन्ट टू गभर्नमेन्ट मोनसे पार्ट बिटिआर काउन्सिल आसाम सरकार भारत सरकार बे ट्राइ जंक्शन मोनसे जिहेतु पार्ट आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअआ आपिल आरो दाबि होलांबाय थागोन। दा बेखायनो जोंनि जि लुबैनाय आरो हास्थायनाया